खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोर दं। बर'नि हाथरखि मुंदांखा देंखोगिरि अरुण चन्द्र नार्जारिनि सारादुखौ खुंफुंबाय। गुवाहाटीआव 5.2 किल'ग्राम गान्जा हमदों। इम्फलाव हिंसायारि जाथायजों लोब्बा गोनां 6 सुबुंखौ हमदों। आसामाव दावदैनि बेसेना बांदों। गुवाहाटीआव लामा जाब्रबथायजों 3 सिख्लानि जिउ खहा। 20 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय दैथायहरफिनबाय। बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभाया सेथि मावफुं मेल खुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मुंदांखा देंखोगिरि बर'नि हाथरखि अरुण नार्जारिनि सारादुखौ दिनै तुलसीबिल गामिनि फोथाराव रायजो नाङै खुंफुंबाय। दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथायै बे सारादुखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि थांनाय 10 एप्रिल 2022 शुक्रबारखालि सानजौफु समाव मुंदांखा देंखोगिरि अरुण चन्द्र नार्जारिया रुंसारि जादोंमोन। बर' हारिमुखौ गावनि मिलौदो देंखोनि जोहै सिबिलांनाय नार्जारिया बे बुहुमाव गैलाब्लाबो नाथाय बिथाङा बर'नि थरसे हाथरखि जानानै थाबाय। मानो होनोब्ला बिथांनि गारांजों रोजाबजानाय गासैबो देंखोफोरा बयनिबो खोमायाव रिंखांबाय थागोन। बिथांनि बिहोमाया जोबनो थाङा। 1957 इं मायथाइनि 22 नभेम्बर खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिङाव थानाय तुलसीबिल गामियाव दिगम्बर नार्जारिनि नखराव आरो साबित्री बाला नार्जारिनि गोरबोआव जोनोम जादोंमोन बर'नि हाथरखि मुंदांखा देंखोगिरि अरुण चन्द्र नार्जारिया। तुलसीबिल गामिनि गुदि आरो गेजेर फरायसालियाव फरायखांनानै गोजौ फरायसालिखौ सापतग्राम गोजौ फरायसालियाव फरायनानै 1973 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रिदोंमोन आरो सापतग्राम कलेजाव PU प्रि इउनिभार्सिटि थाखोखौ बोसोरनै फरायदोंमोन नार्जारिया। PUनि नैथि बोसोराव फरायगासिनो थानाय समावनो तुलसीबिल गामिनि गेजेर फरायसालियाव बर' बिजोंखौ थिसनदोंमोन। जायगानि रायजोफोरनि हांख्रायनाय बायदि बिथाङा गावनि कलेज फरायनायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। बेबायदिनो बै ओनसोलनि फरायसा गथ'फोरनि इयुनखौ नोजोर होनानै 1975 मायथाइयाव तुलसीबिल गेजेर फरायसालियाव लोगो फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन। उननि समाव बै फरायसालियावनो 2011 मायथाइयाव गाहाय फोरोंगिरि जायो आरो फरायसालिया एमालगेमेसन जानायनि उनाव लोगो गाहाय फोरोंगिरि हिसाबै 2017 मायथाइयाव अरुण चन्द्र नार्जारिया आजिरा मोनदोंमोन। गुवाहाटी पुलिसआ सनिबारखालि नोगोरमायाव सिग्रोमना गान्जा फालांगि खालामनायाव लोब्बा थानाय सासे आइजोखौ हमनो हायो। थि फोरमायथिनि सायाव राहा लानानै सानजा गुवाहाटी पुलिस जिल्लानि सिङाव थानाय बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हान्जाया सावकुसिनि मोनसे थाखोमाग्रा जायगायाव सिग्रोमना सासे दायनिगिरिखौ खानायजों लोगोसे बिनिफ्राय खमैबो 5.2 किल'ग्राम गान्जा बोखांनो हानाय जायो। हमजानाय दायनिगिरिखौ साहिदा खातुन होननानै सिनायथिदोंमोन। बे समाव पुलिसआ जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामो आरो आयेनारि राहा लानाय जायो। मणिपुर पुलिसआ सुनिबारखालि ग्रेटार इम्फल ओनसोलाव हिंसायारि जाथाय आरो सुबुं आब्रुथिखौ गाज्रि खालामनायनि दायाव गासै 6 सुबुंफोरखौ खायो। हमजानाय 6 सुबुंफोरा फारियै इम्फल सोनाब जिल्लायाव थानाय लामसां लेंगाम खुलनि युमनाम समनाथ, नाम्बल पुलिस थानानि सिङाव थानाय हैक्रुजाम मामां लैखेनि निंथौजाम प्रेमसिं, सुकनु सेरेल अवां लैखेनि सरायखामबाम रुस्तम, नंपक सानजेनबाम कुलेनि नियाइरंबाम यामखम्बा आरो साकंक कुनुनि वांखेम यिं मेइतेइ। पुलिसनि बायदिब्ला ओनसोलाव हिंसायारि जाथायखौ सरासनस्रा थासारियाव लाबोफिननो थाखाय दायनिगिरिफोरखौ खानाय जादों होननानै बुंदों। बेराफारसेथिं गुबुन मोनसे अपारेसनाव रैखाथि हान्जाया सनिबारखालि मरेहाव पेट्रलियाम आरो डिजेल लानानै फैनाय गं 7 गारिखौ लाखिना मोन 48 प्लास्टिकनि कन्टेनारखौ जब्द खालामो। होबथाजानाय गारिफोराव इक' भेन, गंसे यथा गारि आरो गंसे बलेर' पिकआप दंमोन आरो गारि सालायगिरिफोरखौ सन्डेल जिल्लानि निउ लांखाम खुंथाख'नि क अंकि आरो जन सिलसि टेंगलपाल जिल्लानि सेनम गामिनि लेनमा हवाकिब, खंखां गामिनि मार्कस सटे, साइगम गामिनि जामकगिन हावकिब, कयजाम गामिनि मजिक मांकुगा आरो मांफुक जामिनथां हावकिब होननानै सिनायथिदों। बे समाव जब्द खालामनाय मुवा बेसादफोरनि गुदि आरो थांखिजानाय थावनिखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो। आसामाव दावदैनि बेसेना फिन खेबसेबाव हरखाबै बांदों, जायनि थाखाय सिगांनिफ्रायनो गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेना बांनायनि जाहोनाव आरोबाव बांसिनै बायगिरिफोरनि सायाव जेंना सोमजिदों। हाथाइनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दावदै प्लेटनि बेसेना सोलिफुनाय समाव 170 निफ्राय 200 रांसिम जाहैदों। माखासे खम समनि गेजेरावनो दावदै ट्रेयाव 30 रां बांनायखौ नुनो मोन्दों। जाहोनाव दावदै कार्टुननि बेसेना 1150 रांनिफ्राय 1200 रांसिम बांहैदों। बबेखानि बेफोर गोदानसिन बेसेन बांनायनि जाहोनाव नखर आरो फिसा फालांगिरिफोरखौ गोहोम गोग्लैनो हागौ। बेनि अनगायैबो बेसेन बांनायनि गुबै जाहोनखौ मावख'आरि महरै दासिमबो रोखायै बुंनाय जायाखै। बेफोरबायदि सोलाय सोल'आ गोबां समावनो जागायनायनि जेंना, रोगानायनि जेंना, खरस आरो बोथोरनि गोनांथिजों सोमोन्दो थायो। बायग्राफ्रा दा फैबाय थानाय सानफोराव बेसेनफोरनि दिदोमथि मोननो हागोनखौ आसा खालामदों।
रायजोआव मोनसेनि उनाव गुबुन मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गुवाहाटी नोगोरमायाव जानाय मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 लाइमोन सिख्लानि जिउ खहा जायो। दिनै फुंबिलिनि 4:19 रिंगायाव गुवाहाटी मट'करियानि गेट हस्पिटालनि साखाथियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 2 सिख्लाया जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय 3 सिख्लाफोरखौ गवालपारानि पूजा साहा, सराइदेउनि आकांक्षा सइकिया आरो बरपेटानि नेहा खान होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्ट बायदिब्ला आकांक्षा सइकियाया गुवाहाटी रयेल ग्लबेल मुलुगसोलोंसालिनि सासे मावफारिया। बिनि न'आ सापेकाटियाव। मट'करियानि गेट हस्पिटालनि मोखाङाव लाखिनानै दोननाय गंसे ट्राकआव AS01GP0562 नम्बरनि स्विफ्ट गारिया सौग्रावनायाव बै 3 सिख्लाफ्रा जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव गारि ड्राइभारा खारखोमानानै दंमोन। बबेखानि बे जाथायनि उनावनो जायगानि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै 3 सिख्लानि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरो। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै 3 सिख्लानि गोथै सह'आ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव मर्गआव दंमोन। भारत बांलादेश हादरनां सिमाखौ आयेन बेरेखायै बारनानै आसामाव हाबफैनाय आरोबाव 20 बांलादेशिफोरखौ डिपर्ट खालामदों एबा सिमा बारनानै दैथायहरफिननाय जादों। 25 एप्रिल सनिबारखालि हरसेनि गेजेरावनो 25 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय बांलादेशआव डिपर्ट खालामनाय जादों। ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों बे खौरांखौ मिथिहोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै हाबफैसननाय बांलादेशिफोरखौ रैखाथि बिफाना हमनानै लान्थ्रियै डिपर्ट खालामफिनगासिनो दं। बबेखानि आयेनारि राहानि गेजेरजों नेमखान्थि बायदियै डिपर्ट खालामोब्ला गोबाव समनि गोनां जायो। बेनिखायनो सोरखार आरो रैखाथि बिफाना थावनियावनो थांखि लायो आरो लोगो लोगो सिमा बारहोनाय जायो होननानैबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरखौ रैखाथि होनायनि मुङाव आश्रय होनो नाङा होननानैबो गिबि मन्थ्रिया थागिबि रायजो राजाफोरखौ खावलायदों। बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हाबफैनायनि जेंनाया गोबाव समनिफ्रायनो आसामाव रांखान्थियारि सिनायथि, हा-हुनि रैखाथि बायदियाव सेन्सिटिभ जानानै दं। बाक्सा जिल्लानि मुसलपुर सदरनि सिङाव थानाय नारायणपुराव बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि गिबि मावफुं मेल खुंनाय जादों। नारायणपुर गुदि बर' साहित्य सभानि हेफाजाबजों जिल्ला मावफुं मेलखौ नारायणपुरनि मुंख्लं सुजित नार्जारि मेम'रियेल अडिट'रियामाव जिल्ला आफादनि आफादगिरि खर्गेश्वर बर'नि दैदेननायाव खुंफुंनाय जायो। बे मेलाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोन 13 गुदि बर' साहित्य सभानि आफादगिरि, नेहाथारि आरो जिल्ला मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे मेलाव मिरु बर' साहित्य सभानि मावफुं सोद्रोमा बिन'द स्वर्गियारि, रामदास बसुमतारि, ट्रास्टनि नेहाथारि रमेश बसुमतारि, बाक्सा जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारि लोगोसे बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि, नेहाथारि, बिबानगिरिफोर आरो जिल्लानि थुनलाइ मोजां मोनग्राफ्रा बाहागो लादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनैनि सेथि मावफुं मेलाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव टप 10 उथ्रिनो हानाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनायनि खालार, मेदाखादाव बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि 21थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनाय आरो 18 मे बर' बिजों सान फालिनायनि सायाव गुबैयै सावरायनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।